दिनाव 5 मार्चआव बुंलांनाय बायदि 5 मार्च खालि जानो गोनां जि बांग्रिं बे बांग्रिंनि पुरा साखाफारा सोलिगासिनो दङ। दा जोङो अदालबारिनि नैबे फिल्डआव दङ। अदालबारि जि कलागुरु विष्णु राभा बे फिल्डआव गाबोननि जानो गोनां जि जोंनि ग्रेन्ड जयनिं सेरेमनि जायखौनोखि बिटिआरनि सबसे देरसिन जयनिं गाबोन मुसलपुर समस्तियाव जानो थांगासिनो दङ। बेजोंहाय जोंनि मानाव गेदेर मान गोनां बिटिआरनि गाहाय खुंगिरि बिथाङा मुसलपुर समस्तियाव गाबोन जोंनि बे सेलिब्रेशनाव बाहागो लानो फैगासिनो दङ। जोबोद गोजोननाय बाथ्रा। दा आङो नोंथांनि बे चेनेलनि दाराहै जेसेबां जोंनि दैदेनगिरिफोर दङ बिटिआर हालामाव बे बिथांमोनखौबो गाबोननि जि सान बे सानखौ गाजा गोमजायै जाहाथे जेरावखि थाया जेरैखि थाया दोलोनि नामाव बारग'होयो बेखौ आं लुगैदों। खारन जोङो गाबोनो 3,000निबो बारा मर देन 4,000 बेवहाय गाबोन जयनिं जानो थांगासिनो दङ। आरो हाग्रामा बिथांनि बिपिएफनि राजखान्थि हान्जाखौ जोबस्रांथारनाय होननानै जोङो बे फोरमायथिखौ होनो थाखाय दिनै गासैबो इउपिपिएलनि दैदेनगिरिफ्रा बेवहाय बाहागो लानानै बे हाबाफारिखौ मावगासिनो दङ। गाबोननि दिनाव जोङो मुसलपुर समस्ति हिसाबै 3,000निबो बारा 4,000नि खाथियाव बेवहाय बिराद गिदिर जयनिंनि मोनसे प्रग्राम जोंहा लाखानाय दङ। आरो आङो बेखायनो नोंथांमोननि इउटिउब चेनेलजों बेखौ खावलायनो लुबैदों जे जोंनि बिटिआरआव थानाय जेसेबां दैदेनगिरिफोर दङ गाबोननि समाव जुदि हायोब्ला नोंथांमोनहा मुसलपुर समस्तियाव फैनानै जोंनि बे प्रग्रामाव एखेलगे इन्जय खालामनांगौ। आरो बे प्रग्रामा एसे बेखायदा प्रग्राम। बेवहाय जों गाबोन रंजानायनिसो प्रग्राम आसलथे लादों। खारन जोंनि समस्तियाव एकदमबारे बिपिएफखौ जिर' खालामथारनायनि जि अभियान सोलिदों। फार्स्ट राउन्डआ खेबसे 3,200 जन जइन होनानै खेबसे खालामखांबाय। आरो बेबो बिनिफ्राय देरसिन ग्रेन्ड जयनिं जायनोखि 4,000नि खाथियाव गाबोन जयनिं जागोन। आरो बेवहाय बे मोनसे खोथाया फोरमान जासिगोन जे बेनि उनाव बेयाव आरो सोरबा जयनिं जाबावनांगौ मानसि सासेबो गैलिया। बे मुसलपुर समस्तियाव फुरा बिपिएफआ जिर' जाबाय। बे खोथाया गाबोन जोंनि मुसलपुर समस्तिनि रायजो राजाफ्रा बेखौ होनो थांगासिनो दं। आं मुसलपुर ब्लक कमिटि इउपिपिएलनि आफादगिरि हिसाबै आङो जोंनि जे अल दा जोंनि जि वार्कार वुमेन सेल इउथ सेल पेरेन्ट बडि अल प्राइमारि अल चेयारमेन मेम्बार गाबोन जिहेतु जोङो पुरा माने जि माने जयनिं प्रग्राम आरो बे जयनिं प्रग्रामाव जोङो पुरा ग्रेन्ड जयनिं प्रग्राम बे प्रग्रामखौ जोङो गाजा गोमजायै खुंनो थाखाय जोङो गाबोन फुंनि भेराइटिस माने प्रग्राम मोसानाय दामनाय देनायजों लोगोसे सेलिब्रेशन पुरा सिंगिं डेन्सिं पोएट्रि बिदिनो एकदम रंजानायजों लोगोसे जयनिं। बेवहाय खुनु माने गाबोननि दिनाव राजनितिकनि भाषाबो थानाय नङा। खालि मोसानाय मुसुरनाय आरो बिपिएफनि दावदै बेखौ जोङो नायथिंनाय। दा खोथाया बेनो आरो जोंना दा बेनो माने रायजोनि खावलायनायनि थाखाय जों नैबे गाबोननि जिथु जयनिं प्रग्राम बेखौ जों लानो गोनां जादों। खारन दिनै बिटिआरनि जि इउपिपिएल सरकारनि जि खामानिफोरखौ मोजां मोननानै गोबां माने रायजोफ्रा माने जोंनि आइ आफाफोरा जि मोजां मोननानै बे प्रग्रामखौ खुंनो होनायनि थाखाय बा जोंखौ माने जयनिं प्रग्रामखौ लानो होनायनि थाखाय जोङो गाबोन जों बेनिखायनो ग्रेन्ड जयनिं बे प्रग्रामखौ लादों। आरो बेखायनो जोंनि वार्कारफोरजों लोब फैनानै जे जायफोर मर देन 4,000 जि माने जयनिं जागोन बिथांमोनखौ वेलकाम आरो बिथांमोनखौ जोङो वेलकाम खालामनो थाखाय आङो माने वार्कारफोरखौ खावलायनाय जादों। मुसलपुर समस्तिनिफ्राय बहाय माने जिर' आरो बहाय जोङो नुनो मोनबाय माने अनेक सनितपुर गहपुर क'क्राझार चिरां बेनिफ्राय बिथांमोना फैदों। खिन्थु टटेलि मुसलपुरनिफ्राय माने जिर'। आरो दिनै जोङो बेनिफ्राय जों प्रमान मोनदों जे माने जोंनि मुसलपुराव आसलथे बिथांमोनखौ जों सिगांनिफ्रायनो जोंनि एम बिथाङा बुंबाय थाखादों माने बहाय बिपिएफ जिर' आरो बे माने हुबहुब प्रमान जादों। दिनै आसलथे
मुसलपुर समष्टियाव रायजोफ्रा माने होबाय दिनै। रायजोफोरा दिनै हरबोबाय होबाय आरो बेवहाय माने BPF हिसाबै मुसलपुराव 0 बे दिनै प्रमाण जाबाय आरोखि रायजोफ्रा सार्टिफिकेट आरो होबाय बेखौ रायजोफोरा बेखौ सार्टिफिकेट होबाय